गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव। आंनि मिजिं नोंथांमोना अबं गसाइनि अननायाव गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। आं दिनै बर'नि दावगाफुनाय गंसे थियेटारनि सोमोन्दै सावरायनो लादों। बे थियेटारनि मुङा जाबाय आलायारन थियेटार। बेनि बिगोमानि मुङा जाहैबाय उपेन खेरखातारि। दा बिथाङा बहा दं आं बिथांखौ नागिरनि। बे समावनो आलायारन थियेटारनि रिंगु दामसाफ्रा दासिमबो जुदि आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे जाथि बंस' बयनोबो शेयार खालामना होदो, अब्लासो आङो भिडिअ बानायबाय थानो गोहो मोनगोन। बिदिब्ला नोंथांमोना दान्दिसे नेथ' आं बिथांखौ नागिरनि बहा जिरायनानै दं। जानो हागौ थियेटारनि रिहार्सेल जागासिनो, बिथाङा नायथिंगासिनो। थेवब्लाबो आं बिथांजों दान्दिसे सम सावरायगोन, नोंथांमोना दान्दिसे नेथ'। हेल', टेकनिकेल प्रब्लेम। आं बिथांखौ खालामफिनदों, नांबाय। हेल', बे जोंहा आलायारन थियेटारनि बिगोमा उपेन खेरखातारिनाव नांफैबायना? नंगौ आंनो। आङो फैलाव बसुमतारी इउटिउब चेनेल मोनसे दं आंहा। दे खुलुमनाय थाबाय। आंबो नोंथांखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। गोजोन्थों। आं खोनादों नोंनि खाथियाव जोंनि बयनिबोख्रुइ बैसोगोरासिन बर'नि रिंगु दामसा, बै समाव रिंगु दामसा, नै दाथ' एक्टरबो होनो, जायखिजाया पद्म आदाबो दंखायोनो, बिथांनिसिमबो आङो खुलुमनायखौ बावहरबाय। दङ। आं दा बिथांजों जोबनायथिं रायज्लायगोन। दा गिबियाव आं नोंथांजों सावरायग्रोनि। आच्छा। थेवब्लाबो आङो बिथांनि देहा मोदोम सोलेरा जाहाथे मोजाङैनो थायो, गसाइया बिथांखौ अनो, बिनि थाखाय आं गसाइनाव बोर बिनानै एसे सारस्रि हरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों दे। आच्छा, नोंथांनि एबारनि नायजाबनि फारिलाइखौ बुंग्रोदो। देग्लाय 2022 आरो 23 बोसोराव जानो गोनां नायजाबनि मुङा फारिलाइयै चन्दन सनामुलियानि इनकाउन्टार। सोरनि? चन्दन सनामुलियानि। बे मा जाखो? मानसिया जाथिया मा जाखो? बियो बर' जाथियानो। सनामुलिया टाइटेल? सनामुलिया टाइटेल। गोदान टाइटेल ना दंखायोनो आगोलनो? बियो आगोलनिफ्रायनो दंखायोनो माथो। आच्छा, अके दे। इनकाउन्टार। ओमफ्राय नेक्स्ट? बिथाङानो गांनै होदों। गांसेया बिदिन्थानि गेलेनाय। आरो जोंहा मानगोनां पद्मधर बसुमतारीनि गांसे गोरबोनि दागो। बे गांथाम नाटकखौनो लानानै देग्लाय रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनो थाखाय साखाफारा जादों आरोखि। तालिम होगासिनो दं आरोखि। तालिम माने रिहार्सेल। आच्छा, इनकाउन्टारनि सोमोन्दै 1 मिनिट बुंनो हागोन नामा नोंथाङा? हागोन। देनाय, इनकाउन्टार नायजाबनि थाखाय बुंनो थाङोब्ला ओरैबायदि जाहैगोन, बेयो दा जिहेतु सोलिबाय थानाय गावथारलायनाय, बुथारलायनाय, सुथारलायनाय, राजनितिकनि खोथा लानानै बा इनकाउन्टार खालामलायनाय, हयथ' सोरखौबा फुलावबो इनकाउन्टार खालामदों, गोरोन्थि गोनांखौबो खालामदों, गोरोन्थि गैयैखौबो खालामदों, बेफोरनि सोमोन्दैनो बेखौ लिरनाय जादों आरोखि। माने एसे स्ट्रं आरोखि। स्ट्रं। माने होसोलायनाय, खमलायनाय, गावलायनाय, बुथारलायनाय। टेकनिकेलि एसे थाखा थांगोन नोंथाङा निश्चय। टेकनिकेलि एसे जागोन जानायालाय। आच्छा, बे इनकाउन्टारनि बे माने सामारि सेकेन्ड नायजाबा बिथांना मा होनदोंमोन? बिदिन्थानि गेलेनाय। बिदिन्थानि गेलेनायनि सोमोन्दै एसे 1 मिनिट। बे जाहैबाय
रमान्टिक औ दानि दिनाव जेरै मा होनो बेखौ गोसोथोलायनाय गारलायलायनाय नागारलायनाय दानि सोलिबाय थानाय दानि बार बारबाय थानायखौ लाफानानै बिदिन्थियारि गेलेनायखौ खालामनाय जादों। आदसा जोबोद मोजां बे आरो जोंहा मानगोनां आदा पद्म बसुमतारिनिखौ गोरबोनि दागो दायो बिथांजों एसे मोगा मोगि जागोन नालाय बिथांनाव सोंना लादों गावनावनो आं सोंसिगोन गाव बुंहरनाय बायदि जानाय नङा नालाय जिहेथु गाव आंजोंनो दंफायो गाव नोंजों दंफायो आं बेखौ सोंखानानै लादों नामा फारिनो मबाइलखौ होदो आदानो दे जागोन दे हेलौ आदा खुलुमनाय बावहरबाय दे गोजोनथों खुलुमबाय मोजां नोंनि देहा सोलेर गासिबो अबं गसाइनि अननायाव मोजाङैनो दंना बर्थमान मोजाङैनो दंथ'यो दासान्दि थियेटाराव दं हिसाबै नोङो बारा रायाखै मानसिया गोरलैयैनो दं गोसोआबो बोरायाखै गोसोआ थिग थाबानो जाबाय देहाया बोरायबा बोरायथो अरजाला गोसोखौ माने फोराथारनाङा दै आदा आदसा आं खोनादों नोंथांनि मोनसे नायजाब दं होदों गोरबोनि दागो आलायारन थियेटाराव नोंथांनि मोनसे बे गोरबोनि दागो होननाय थियेटारनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा आदाया दानो बिनि सिंनिखौ इसेल' माने गोलावथार बुंबा मानसिफोरा नायनाय नङा 1 मिनिटसोआव फोजोब बाथ्राया जाबाय मा गोरबोनि दागोआ दा नोंजों आंजों माबा मोनसे सानदों बै साननायफोरा जाफुङाखिसै बे जाफुङि बेलायाव सानदोंमोन सासेया ओरैबायदिहाय सानबाय जाय खामानिखौ लानानै गासैखौबो जाफुंहोनो नाथाय हाखासि जाना थानांबाय बिनि गोथौ मोनसे दागो जानाय बेफोरबायदि थालांबाय थिग नाटकआव गासै मानसिनि गेजेरावबो बेफोरबायदि मोनसे जाना थाहैदो आरो बेफोरबायदि जाना थाहैनायखायनो बे नायजाबनि मुंखौ गोरबोनि दागो दोननाय जादों आरो रमान्सबो दङ रमान्स दं ट्रेजेडि दं रमान्स दं ट्रेजेडि दं कमेडि दं मानसिफोरा नायना मोजां मोनखागोन होनबालाय आदसा जायखिजाया आदाया एबारबो माने बे बोसोरनि थाखाय थाबाय आरोखि ने देग्लायबो बे बोसोरनि थाखाय थानाय जाबाय आलायारन थियेटाराव आंहासो मोखां देखायहैनो हायासै खेबसे थांनो लेंदोंमोन हायोब्ला ओरैबायदि बे मोनसे जोंहा तारिखखौ हरगोन खालि नोङो स्टेज बेखेवनाय जागोन आरो जुदि सम आरो माबाया मिलायोबा गोरोबबा गोरोबनाय जायोब्ला जों टाइमखौ खबर हरगोन होमब्लाना फैब्लानो दे आं सानसे हरसे टाइम लानो थांगोन आदसा दे बिदिब्ला जोंहा फंबायनो होदो नै दे आदा दा खोथाया जाहैबाय नोंथांनि मोनथाम नायजाबा निस्सय एसे रिहार्सेल जाबायगोन नै दा एसे रिहार्सेल जाबाय नाटिकाफोराबो जाजोब्बाय नाटिकाफोरा सोलिगासिनो दं ओरैहाय डेन्स माबा माबि ओरैहाय ओजों मिउजिक नाटिका नाटक सोलिगासिनो दं दा आङो आर्टिस्ट आरो टेकनिकेल लाइनाव फैनोसै एसे दे टेकनिकेल लाइनाव नोंथाङा लाइटआ सोर एबार टेकनिकेल लाइनाव मेन माबाखौथ' डाइरेक्सनखौ आंनो होगोन माबाखौ बै लाइटिं माबाखौ माबायदि होनांगौ माबायदि मानांगौ बे डाइरेक्सना आंनो जाबाय नोंनो जाबाय जाय गथ'आ सुइस नारगोन बेयो गरेस्वरनि सोगोमसा बर' होननाय दे ओमफ्राय मा होनो साउन्डआ दा देग्लायथ' जेबो भेजाल जानाय नङा साउन्डआथ' गोदानसो खोमा एबार गोदान रायजोफोरा मोनथिखाना थाथसै साउन्ड गोदान टेकनिकेल मोजां ना माने हल डेक'रेसन गासिबो गोदान जाजोबगोन डेक'रेसनफ्रा सब गोदान नों आंनो खोन्थाखादोंमोन এই हिसाबै मावदोंबा साबायखर आरो ओमफ्राय बे थांबाय टेकनिकेल ओमफ्राय नोंनियाव ओरैनो ग्लेमार आर्टिस्ट हिसाबै बेखौ मुंफोरखौ खोन्थानो हायो माने जेराव बेनाराव होजोबनो हायाखै नोङो आदसा ग्लेमार आर्टिस्ट हिसाबै दिनेश रामसियारि दं सोर दिनेश रामसियारि दिनेश एक्टरा बेनिफ्राय निजोम दैमारि दं
निजोम बेनिफ्राय ओरैनो एसामिस थियेटारफोराव थाग्रा धनिराम स्वर्गियारि दं औ बेनिफ्राय जोंहा फुराना हिसाबै बिफा बायदियै मटर बसुमतारी थाबाय बिदिनो आरो फिसा फिसौ थारमाने ओरैनो एलबामफोरनि थाबाय ओमफ्राय ओरैनो ग्लेमार आर्टिस्ट हिनजावसा हिसाबै राधिका मुसाहारि दं माता राधिका मुसाहारि औ बेखौ लानानै देग्लाय गाजा गोमजायै ओंखारलांनो सानदों आच्छा ओमफ्राय सोरबा आरो हिनजावसानि बेलायाव हिनजावसानि बेलायाव आरो हौवासानि बेलायाव बेलायावथ' बेखिनियानो जाबाय औ मेनखौल' बुंहरबाय आङो औ दे बेखिनिया नोंनि टेकनिकेल आरो आर्टिस्ट आच्छा दासिम फंबाय पेन्डेलफोराथ' आगबारायदोंना एसे माने जाहांबायना लेखायाव लिरहोलांबायना तारिख डेट लिरहोलांबाय माखासे आरो बन्द जगाजग जाबाय दं माखासे बोथोरनि जाहोनाव थांनो हायाखै अर्गानाइजारा माबाजों फनजों दामानि सुक्ति जाहरबाय दं बेनिफ्राय थांनानै सुक्तिल' खालामहैनांगौ मथा मथि 10थासो पेन्डेल जाबाय बिदिहाय 10थासो जानानै दं नै दा रिहार्सेल जाबाय नालाय 10-11थासो जाबाय 10-11थासो जाबाय मास मोनसेनि बारबाय आरो मास मोनसेनि बारबाय बांसिन दा मबाइलजों जासिगोन जुगफोरा मबाइलनि जाहोलांबायना मबाइल जुग जायगायावनो थानानै खालामहरनो हायो आजिखालि ओमफ्राय आंबो खावलायगोन ना नै दा जोबनायथिं खावलायगोन ना आंबो बुक खालामनो नोंनि मबाइल नाम्बारथ' होखानाय दङ बेना बेखौ मबाइल नाम्बारखौ गेदेरै लिरना होनोसै दाहाय दे नोंनि मिजिङा दा ओइबारनि जाबाय बे नेक्स्टआवबोथ' नोङो खालामफिनगोन आंथ' नटराजनि अननायाव बेखौथ' नोङो गारथ'नाय नंला देहा सोलेर जेसेबां समहालागै इसोरा दैदेनलाङो बे समहालागै बर' जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय हारिमुखौ आङो हारिमुजों देरबोनाय हिसाबै हारिमुखौ अराय सम आं मोजां मोनो हारिमुखौ आं लांगोन सेस्था लागोन बे सेस्थाया आंनि माबायाव दं आरोखि गोरबोआव आच्छा नोङो दासिम नै दा मा होनो थियेटार डिपार्टमेन्ट थायो बिटिआरआव कालसार डिपार्टमेन्ट दङ थियेटार डिपार्टमेन्ट ओमफ्राय कालसारावनो माबा माबि दंबावो ओरैजाय CHD नि आन्दारावबो एसे एनै बेफोरबायसा माबाफोर सं दानदों नामा नोङो लोगो हमदों नामा जोंहा BTC नि चिफ बिथां प्रमद बर' सारखौ दा सारमोनखौ आङो बेफोरबायदि लोगो हमनो थाखाय माबा समानो जायाखै बिसोरखौ लोगो हमनोबा बिराद खस्थ'फोर लानो गोनां जायो नालाय आरो जोङो हारसिं थियेटार सालायनाय एसेबां गोबां मानसिखौ बुथुमनाय आरिनाय जाहोनाय लोंहोनाय जोंहा समानो आंखाल जायो आरो बिसोरखौबो मोनसे जायगायाव मोना सम मथे मोना बिनि थाखायनो बिसोरजों बांद्राय आङो मोगा मोगि जानो हायाखै आं मोनसे खायदा हरनि आं माने खायदा माने नोंनोबो होनाय जाबाय गावनि खोमावबो हाबैखासिगोन बे होनबा खायदाया जेब्ला थियेटार नोंना रिहार्सेला सेस जोबगोन फुल श' जाया होनबा बेहाय बेखेवनो लिंहर बेखौ सारमोनखौ जागोन हामदोंना हामाखै खायदायाथ' कालसारनि EM खौबो लिंहरदो सासे गावखौबो ओमफ्राय प्रमद सारखौबो लिंदो आच्छा हाथाराबाबोथ' 50 लाखसो 1 लाख होलांबाबो जानायनि खरस जाथ'योना मास मोननै मोनथामनि बेफोरबायदि जोंहा सारमोना हेफाजाब होयोब्लाथ' जोंनि बर' थियेटारफोरा दुरबल जाथारनाय नङालै एसेबो करोड़ थाखा आङो दा उन्दैनिफ्राय थियेटाराव थाबोनायलाय मोनसे ओरैबायदि सालिजारि नायनानै मोनबोबाय जे जोंनि बर' समाजाव एभ्रिथिं गासै साइडनिफ्रायनो गोरों गोरा दंजोबो दा जोङो जुदि बिसोरनि बायदि रां मोननांगौबा एसामिस थियेटारनिफ्राय जोंनि बर' थियेटारफ्रा बिराद सायाव गोजौआव थांनो हागौमोन नाथाय नायग्राया जोंना मोनसेल' भाग जाबाय बिसोरना 3 भागानो बारा जायो नालाय गुबुन जाथिफ्राबो नायो बिसोरनिया बिसोरो बिनिखायनो लाक्जारिस खालामनो हायो नाथाय दा बेखौ गारनानै जोंनि बे
जेनेबा बिटिआरनि सारमोना थियेटार जगतफोरनो जुदि इयारलि थियेटारनि नामाव माबा मोनसे अनसुंथाइ जेनेबा 5 लाख बा 10 लाखसो होयो अब्लाना ओरैबायदि जोङो हाइफाइ खालामनो हागोन बे खोथाखौ आंल' बुङा दिनै चन्द्रकान्त मोसाहारिमोन बायदियाबो बुंगोन बेफोरबायदि इयारलि जुदि थियेटारनि नामाव होयोब्ला रानिं माने बे रानिं आरो बे नोंनि थियेटारानो जा सोरबा चन्द्रकान्त मोसाहारि आदानियानो जा सोरबा पद्मधर आदानानो जा माने बे बोसोराव जाहाथे थियेटारनि मुङाव 5 लाखसो फैसा थायो ओरैहाय होनदों आरो नों खोथाखौ बेफोरबायदि होनदों आरोखि बेफोरबायदि होयोब्लाना ओरैबायदि लाक्जारिस खालामनो हागोन जोंनि बर' थियेटारफोरखौ आं ओरैबायदि फैसा लुबैबावा मेन खोथाया नांगौबा सोरबा सासे मा लाइटखौ होदो सोरबा डेक'रेसनखौ हो बायनानै गावसोरनो होफै होमबा बेफोरबायदिबाबो जायो दा आं ओरैबायदि मोनसे खावलायबावनो लुबैयो जेनेबा आदानि चेनेलनि थ्रुयैदि जोंनि हारिमु सिबियारि महरगिरिफोरा ओरैबायदि न'खरफोरा गाज्रि बेनि थाखाय जि जायगायाव सोर गेदेर गोलाव थायाथों मानो हारिमुनि मानसिफोरनो आंनि मिजिं आरोना आगोलाव जेनेबा आइ वाइ न'बाबो गंसे गंसे जुदि जोंनि बर' थियेटारफोरनि हारिमु सिबिग्राफोरनो अनुदान होयो आं बिराद गोजोननाय मोनगोन आरोखि बेखौ आं आलायारन थियेटारनि बिगोमा जानानै आं खावलायहरदों जाहाथे डिस्ट्रिक्ट मोनब्रैनि महरगिरिफोरनो आइ वाइ गंसे गंसेबाबो होनायखौ आं लुबैयो आरोखि रिहार्साल होनायनि थाखाय आरो रिहार्साल नङा थानाय समाजनि हारिमु सिबिग्राफोरनि न'खरफोरा बिराद बै थाग्रा थियेटारनि एक्टर एक्ट्रेस जायफोरा बिसोरनि न'खरफोरा एकदम ओरैबायदि गाज्रि हालोद बेनिखायनो जि जायगायाव जेरै रुपहि ओनसोलाव सोरबा लिडार दङबा हारिमुनि मानसिफोरनो आइ वाइ गंसे होथों सोरबा चिराङाव दंबा सोरबा उदालगुरियाव दंबा सोरबा नावकाटा हरिसिंगा बेफोराव दङब्ला हारिमु सिबिग्राफोरनो आइ वाइ गंसेबाबो होनायखौ आं मोजां मोनो आरोखि साबायखर खोनाहैगोन बे खोथाखौ गावबो सानथो बाथ्राखौ एसे साननांगोन ओमफ्राय नों आं बुंनायखौबो खालामदो लेंहरदो कालचार इयमखौबो जोबोद मोजां आं बिदा लेङो जोबोद मोजां आंबो बुंना हरगोन नों लेंहै खालि जुदि फन लागायना होयो बेखेवनाय खोनाबाय बेयावनो नोङो बोरसिखौ सानो हागोन खोनाबाय बेहायनो जिरायनानै मोजां रायज्लायदो बेबायदि बिथां सारमोना जुदि फैनानै जोंनि स्टेजखौ बेखेवना होफैयोब्ला जोंनि महरगिरिफ्राबो बिराद गोजोननाय मोनगोन आरे कालचार इएम कालचार माने बे थियेटारा कालचाराव गोलैया होमबा गोग्लैयो बेसो बेना थांथारनांगोन बियो थांथारनांगोन नांगौबा आं थांनानै आथिङाव हमना खुलुमनानै लाइजाम होसिगोन लाइजामखौ हैदो आरामसे लिरनानै थियेटारनि पेजआव अलप गोलावै हैखाना दोन नोङो जागोन दे आसाथ' जोङो सिंसा एसे मोजाङैनो सावरायबाय नोंनि साननायफोरा जाफुंथों आरो माबाफोर बुंबावनो थानायखौथ' जों रायज्लायखाबायानोसै नङा होमबा दा एकदम रिहार्सालाव गोसो होनानै बारसोमनो होदो हारिमु मावथिफोरखौ जा सांग्रां एबार आदा बिराद मोजां मोनदों पिलारफोरा मोजां बिराद मोजां स्टाफआबो मिउजिकआबो जा मोसानायानो जा बा आदा पद्मधरमोन थाबाथ' आरो गाज्रि जाखाया आरो दिनेश सारमोन थाबाय निजोममोन थाबाय दैदेनगिरिया धरनिधर चन्द्र सनामुलिया थाबाय ओमफ्राय ओरै गायकआ दा जाहैबाय समबार मोजां दे टेकनिकेलि नोंना एबार टेकनिकेलिबो मोजां साउन्ड मोजां स्टेज मोजां स्टेज डेक'रेसन मोजां आर्टिस्ट मोजां थ' नोङो एबार थाइसे थाइनै जमा थागोन बायसा मोनलायलांबाय आं दे बिदिबा फंबाय आङो बेखेवनायाव थांनो नाजागोन आङो सप्तासेनि सिगाङाव खबर हरगोन दे बिदिब्ला जों सानैनि दिनैनि बे हारिमुनि नायजाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै फंबाय दै गोजोन्थों आदा दे बिदिब्ला जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि जै दे थेंक इउ
उपेन खेरखातारि आलायअरन थियेटारनि बिगोमा जोबोद खस्थ'जों देरबोनानै हारिमु सिबिबोनानै दासिम सफैबाय बिथाङा बे थियेटारखौ फेदेरनो नाजाबाय दं। रायजोफोर थियेटारखौ नाय, पेन्डेल लां, अब्लासो थियेटारा देरगोन। थियेटारा देरब्लानो जोंनि आर्टिस्टफोरा खामानि मावनो गोहो मोनगोन आरो बेनो हारिमु सिबिनाय। बिदिब्ला जों दोनथ'नोसै। जै बर' हारिनि जै बर' हारिमु।